खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो सेल्फ हेल्प ग्रुपनि अर्थात दंफां गायनायनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। बे 25,000 फैसानि मोनसे गोदान आपडेट फैदों दे लोगोफोर। जाय महिला आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआव 25,000नि फर्मखौ फिलआप खालामनानै साबमिट होखांबाय, बेनि उनाव दंफां गायखांबाय दै। बेनि उनाव सिगांनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोनखांनानै मा खामानियाव मावखो बेफोरनि हिसाबफोरखौबो हरबाय थाबाय। दानिया नोंथांमोननियाव बे 25,000 फैसाखौ मोननो थाखाय, बे 25,000 फैसाखौ मोननो थाखाय, 25,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोनाव मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे गोदान आपडेट फैदों आरोना लोगोफोर। बे आपडेटखौनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायनानै होनो नागिरदों दे लोगोफोर। नोंथांमोना बे 25,000 फैसाखौ मोननो थाखाय बा बे 25,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोनहा दा मा खालामनांगौनो, जेरै PM किसानाव नोंथांमोना दाख्लै बे 2,000 फैसाखौ मोननो थाखाय मा खालामनांदोंमोननो, मेगननि नोंथांमोनहा मा खालामनांदोंमोननो, फिंगार होनो नांदोंमोन आरो। सरि, नोंथांमोना फिंगार नङा, मेगन होनो नांदोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना। बेनिफ्राय नोंथांमोना दा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि जे 25,000 फैसाखौ 25,000 फैसाखौ मोननो थाखायबो नोंथांमोना सिगाङाव जेरै नोंथांमोना PM किसाननि 2,000 फैसाखौ मोननो थाखाय, बे 2,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना मेगननि जेरै नोंथांमोना फेस होनो नांदोंमोन दे लोगोफोर। बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 25,000 फैसाखौ मोननो थाखायबाबो नोंथांमोना बेवहाय EKYC आपडेट जानाय बायदि नोंथांमोनहा मा होनो नांसिगौनो, बेवहाय आरो मेगननि नोंथांमोना फेस होनो नांसिगोन आरोना लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना 25,000 फैसाखौ माने मोननाय नंला आरोना लोगोफोर। बेखायनो जायफोर महिला आइजोफ्रा दा गायनाय फुनायनि गोबां मुखुब जानानै दं नालाय, बेफोर जुदि खौरांखौ मोनाखैब्ला बा नोंथांमोना मिथियाखैब्ला, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव जुदि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना थाबैनो बे 25,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना मेगननि जि फेस होनाय खामानि, बे खामानिखौ नोंथांमोना मावनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। बियो नोंथांमोननि एरियायावबो सोलिबाय दङ आरो जोंनि एरियायावबो बियो सोलिबाय दङ आरोना लोगोफोर। दा बेनि जि खामानि, बे खामानिया सोलिबाय दं। बेवहाय सासे दैदेनगिरिनो बा सासे सेल्फ हेल्प ग्रुपनि जायफोर लिडारफोर दङ, बिथांमोना बे खामानिखौ मावनानै होबाय दं दे लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे खामानिखौ मिथियाखैब्ला, गायनाय फुनायाव मुखुब जानानै दंब्ला नोंथांमोना थाबैनो मावनानै ला, नङाब्ला नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय, जाहाथे नोंथांमोना बे खामानिखौ बयबो बा महिला आइजोफोरा माने क्लियारलि मावनानै लायो, आं बेखौ खावलायहरखाबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन आरो।